Hi guys, आं बे समाव गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाग्रोबाय। आङो दायो बे समाव सोरां हादरावहाय दङ आरोना। बेयाव हायनायनि जाहोना जाबाय सोरां हादरावहाय मोनसे जाथाय जादों। बे जाथायानो जाबाय मानसि गोमानाय जाथाय। आरो बे मानसि गोमानाय जाथायखौ दासिमहालागै एसे बावबाय आरोना। गोबाव जाबाय, मानसि गोमानाया गोबाव जाबाय। आरो बे मानसि गोमानायनि मुङा gwmbwr दैमारि, गामि हिसाबै सोरां हादर आरो डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरि। नोंथांमोना नायलांबाय हाबानो जाबाय बोरै बोरै मा जाथाय जानो मोनखो। नोंथांमोना नायलांबाय हाबानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना बुजिलांगोन आरोना। आयंनिफ्राय एसे गोमानायनि सोमोन्दै एसे सोंनो आं नागिरदों आरोना। नोंथाङा मा बुंनो सानदों, बोरै गोमानो मोनखो बेखौ नोंथांमोना फोरमायबानो जाबाय। बे आरो गाव न'निफ्राय ओंखारलांदों दे, जों हुराखैबो रायाखैबो, गावनो ओंखारलांदों। जेबो बुङाखै जोङो। ओरैनो खैदिन जाहैखो गोमानाया? दिनै देवबार सानबा जाबायदां। सानबा? सानबा ग्रोब जाबाय दिनै। सानबा जाबाय। न'खरनिफ्राय गुबुनाव ओंखारलांनाया सानबा जाबाय। न'खराव माबाफोर जादों नामा? जेबो जायाखै। जेबो जायाखै? नांलाय खमलायफोर जेबो जायाखै? जेबो नांलाय खमलाय जायाखै। ओमफ्राय मानसिया हाबा जानाय नामा? ओहो, हाबा जायाखै। सेंग्राहैनो दङ? सेंग्राहैनो दङ। बैसो हिसाबै बेसेबां जागोन? 36? 36 जाहैबाय आरोना। बैसो हिसाबै 36 जाबाय। बिथाङा गोमानानै दङ। नोंथाङा गथ' गोमानायनि मा जायो? बिमा। बिमा जायो? बिमा जायो। आदसा। नोंथाङा बे गथ'खौ मोनजानायखौ लुबैदों आरोना? मोनजानायखौ लुबैदों। गावनि असे गथ', औ, उन्दैनिफ्राय जे फेदेरबोदों, बे गथ'आ देरसिन गथ' ना? देरसिन गथ'। ओरैनो बे न'खराव खैजोनसो परियाल दङ? ओइथिं सानै दङ, बिनानाव सासे, बिदा सासे, गेजेर दंहैयो आरो बेनो गासैनिसाय गिदिर। बेनो गासैनिसाय गेदेर? नोंथाङा बे गोमानायखौ लानानै दुखुआव दङ? दुखुआव दङथ', दुखुआव बिराद नागिरबाय थादों? नागिरबाय थादों। नागिरना होबाय मालिकआ। सोरबाफोर जुदि नुबाय बायोबा बेखौ थानानै हरबानो जाबाय, फन नम्बर माबा खालामनानै। माने बेहा खर'आ माइक्रेक आरो बै उलसियारनाबो लिंनानै गोजानाव सहैनो हागौ रे बियो। बिदि जादों आरो काहानिया। नङाबा खाथि खालायाव थाबा फैयोना, गैया। गोदाव सोराव हान्थि गैया। दे नोंथांमोननि माबायाव जेन बे जों गथ'खौ अननानै आखाइ खबजोबनानै खुलुमनानै बुंदों, जाहाथे नागिरनानै होनो हायोबा बिराद मोजां जागोन आरो आंनि साननायाव आरो। इसोरा जेन मोजांहै गासैजोंबो आबुं गोरोबनानै बे gwmbwrखौ मोननो हायो आशिर्बाद खालामो। दैदेनना लाखिनो जि जायगायाव दङबाबो, गोजानाव जात्रा खालामदोंबाबो इसोरा आखाइ खबजोबनानै बुंदों आङो। खुलुमदों गासैखौबो, गेजेरावनो रायजो राजाफोरखौ। नोंथांमोना माबाफोर नुयोब्ला गामि हिसाबै नैबे सोरां हादर ना? सोरां हादर नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि। नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बिथांमोननिसिम कन्टेक्ट खालामबानो जाबाय। नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय थागोन। नोंथांमोना बे कन्टेक्टआव कल खालामबानो जाबाय। बिथांमोनखौ कल खालामबानो मोननो हागोन आरोना। नोंथाङा मा जायो बे गथ'नि गोमानाय गथ'नि मा जायो? बिफा जायो। आदसा। बिथांनि बिफानिफ्राय एसे खोनासंना लादो, बिथाङा मा बुंनो सानदों, बोरै गोमानो मोनखो बिथाङा फोरमायलांदों नोंथांमोननो। नोंथाङा गथ' गोमानायनि सायाव माबायदि गोमाखो बेफोरनि बाङाय एसे सोमोन्दै नोंथाङा मिथिगोनथ'? अननानै नोंथाङा खोन्थादो आरोना। बेथ' जेनेबा हदायबो बेबायसानो गामियाव थाबायबाय थाखायोमोन। थाबायबाय थायो। थाबायो आरो हायो, उन्दुयो। बेनिफ्राय बेबायसानो खामै खामै ओइदिना मंगलबारै मोनावहाय ओंखाम जाखां हिरिखांहै जुथा लंपेन्ट गानबाय, बेयाव ओंखारलांबाय। हायफिनगोन सानदों, गैया। फुङाव नायो, फुङावबो गैया। सामफुआव हायगोन बियो होननानै नायबाय, सामफुआवबो गैया। मोनासिम गैयानो जाबाय। ओमफ्रायथ' आरो हरसे थांबावबाय, हायगोनदां, माबा थांफ्लांनाय हायगोन सानबाय, लामा नायबाय थादों आरोना? लामा नायबाय थादों। बेनिफ्राय बृहस्पतिबार दिनाव नामायहैबाय जोङो। साहा नेपालि बस्तिथिंबो नामायहैबाय, गैया। आमा गामिथिं नुदों होनना बुंनायखाय आमा गामिथिंबो थांबाय, थेवबो गैया। बोरि गामि आमा गामि थाबायजोब्बाय। बेनिफ्राय एसिमोननो खेबसे टंलाथिं थांफ्रामनायमोन। थांबाय, सिगाङावबो थांखांबाय बेबायदिनो? लायनांदों बिनि उनाव? बे समावनो लायनांदों बे सिगाङावनो? बे बोसोरावनो नामा? एसिमोनो। असोमोन। बेथिं थांदों नायनानै नायहैबाय, टंलानिफ्राय 3 माइलसो, टंला टाउननिफ्राय 3 माइलसो खोला हाबो नायहैबाय आङो, गैया। आरो बेबा मबेथिं थांखो, दोङोबाबो थांदोंबाबोथ' अनेक लामा दोङो ना।
बेनिफ्राय हायफिनबाय नामा सिगाङाव लाबफिनबाय जोङो अ लायनांदोंसो लायनांदोंसो बेबाराव नागिरबाबो मोननो हायाखै मोननो हायाखै नागिरबा मोननो हायाखै रावबो नुनाय खिथायाखै सोंबाबो दा मोनानि समाव थांनाय बेबा बेसे गोजानाव थांखो खिथागोनबाबो बेखौ सिनाय मोनि जायगायाव सहैबाय खोमा बिनि केरेक्टारा माबायदि बियो बेहा माने खर'आ बारा थिग नंला आरो थिग नङा केरेक्टारा एसे लुज आरो ना खर'आ एसे लुज दङ बेखौ उहुसि आत्माफोर माबाफोर हमदों नामा बेबायसाबो लोगो लानो हागौ ओरैनो मा मावोमोन बेयो हदायनो हाजिरा मावोमोन मालायजों औवा लांफायोमोन अनेक खामानि मावोमोन बेयो हाजिरा एरि मावोमोन दायो है दिननिफ्रायनो गैया गैस्राला नोंथांमोना दुखुआव दङ लामा नायगासिनो दङ दायो मोननो हायाखै आरो ओमफ्राय मोनजानो लुबैदों आरो जोङो मोनजानो लुबैदों नोंथांमोना माहाबाफोर जुदि मोनबाय बायोब्ला खबर हरबानो जाबाय जों मोननायखौनो लुबैदों जुदि लोगो मोनबाय बायोब्ला बबे जायगायाव दङ फन हरबानो जाबाय आरो जोंनि गामिया सोरां हादर डिस्ट्रिक्टआ उदालगुरि बिथां गोमानाया सानबासो जाबाय आरो ना माने सप्तासेखौनो हमना लादो बिथांनि खर'आहाय एसे लुज बिथाङा बहा थांदों मबेयाव दङ बिनि जेबो इनफरमेसनखौ बिथांमोना मोननो हायाखै नाथाय खाराव माराव बिथांमोना नागिरगासिनो दङ गोबां दुखु दाहायाव दङ जानो लोंनो बिथांमोना सुख गैया गावनि गथ' देरसिन गथ' ना देरसिन गथ' जाहैयो बिथांमोना गोबां दुखुआव दङ दिनै बिथांमोना मोनजानायखौ लुबैदों अननानै नोंथांमोननियाव आखाइ खबजबनानै बिथांमोननि थाखाय एसे हेफाजाबखौ होयोब्ला बिथांमोना मोजां मोनगोन बिथांमोनखौ हेफाजाब होनायनि हिसाबै नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बिथांमोननि गामिया जाबाय सोरां हादर आरो डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरि बिथांमोना गोबां नागिरगासिनो दङ खाथि खाला गोबां नागिरजोब्बाय नाथायबा दिनैसिमहालागै सानबा 5 days जाबाय बिथांमोन नागिरनाया नाथाय बिथांमोना मोननो हायाखै दिनै मोननो हायैनि जाहोनाव बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों मानो होनोब्ला दिनै मबाइलनि जुग बिनिखायनो बिथांमोननि रिकुवेस्ट खालामनाय बायदि नोंथांमोना बिथांमोनखौ हेफाजाब होनाय हिसाबै जेरावखि मोना मानो एसे खस्थ' खालामनानै बिथांमोननो लागै मोजां रिजाल्टखौहाय मोनगोन होननानै नोंथांमोननिसिम बिथांमोननि जानानै आं आसा थाबाय बिथांमोनाबो लुबैदों नोंथांमोननि हेफाजाबखौ बिथांमोनाबो नोंथांमोननि हेफाजाबखौ मोनोब्ला गोबां गोजोननाय मोनगोन बेनिखायनो नोंथांमोननि खावलायनाय थाबाय जेसां हायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना जेसां हायो एसे मोननायनि राहा लामाखौहा नोंथांमोना नाजादो मोजां मोनगोन नोंथांमोननि थाखाय साबायखर बावगोन नोंथांमोननि थाखाय गोबां आशीर्बाद थागोन नोंथांमोननि थाखाय बेबायदि नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायहरनाय थाबाय गामि हिसाबै सोरां हादर डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरि आरो नोंथांनि मुङा रमेश दैमारि आरो गोमानायनि मुङा जाबाय gwmbwr दैमारि नोंथांमोननो लागै आङो बे फट'खौ स्क्रिनाव दिन्थिनाय जाखाबाय नोंथांमोना जेरावखि नुवा मानो फोरमायहरगोन आरो कन्टेक्ट नम्बरबो होनाय जाखाबाय बे कन्टेक्ट नम्बराव नोंथांमोना कल खालामबानो मोननो हागोन आरो ना